दिनै टंला टाउनाव बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि दैदेननायाव मोनबा समष्टिखौ लानानै जोङो हानजा सुरदों। बे हानजा सुरनायाव प्राय 10,000 मानसिया बाहागो लादों आरो बेवहाय मोनसेल' हारिनि मानसि गैया। बाङालि, आदिबासि, असमिया, भाषी, मुसलमान, गोरखा, बर' सब जनगोष्ठी बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बेनिफ्राय जों मिथिनो मोनो बेवहाय गासैबो हारि माहारिनि मानसिफ्रा खौसेयैनो दंजोबो। इउपिपिएलआ दा हारसिङैनो सरकार दानो थाखाय नाजाबाय थादों। जोंनि जुजिनाया गावजोंनो जों जुजिबाय थागासिनो दं। जोंहा जुदि सिम्पल मेजरिटि मोनदोंबा बेखौ एबसुलुट मेजरिटियाव लांनायनि जुद्ध जों खालामदों। एबसुलुट मेजरिटि 25टा बा 21टानि बारा जों सिट मोनोबा बेखौ 30टा मोननायनि थाखाय जों जुजिदों। जोंहा खुनु हारिजों हेंथा हेंसि गैया। बेवहाय जोङो हारिखौ रावनि नामाव बा धोरोमनि नामाव बोखाव बोसि खालामनानैबो राजनिति खालामनो जों गोसो गैया। गासैबो हारिखौ लानानैनो फैगौ समनि फरायसाफोरनो मोजां शिक्षा होनाय, बेबसाय खालामग्राफोरनो मोजां बेबसाय खालामनो होनाय, आबादारिफोरनो आबाद मावनो होनाय आरो जोंनि आइजोफोरखौ जेरैबो बिथिङाव जौगाहोनाय आरो गासै हारि माहारिनि गेजेराव खौसे गोजोनखौ लानानै जोङो मोनसे आदर्श बड'लेण्ड दानायनि थाखाय जों जुजिलांगासिनो दं। ओंखायनो इउपिपिएलआ रावजोंबो शत्रुता गैया। इउपिपिएलआ गोदान मोनसे बिथांखि लानानै आरो समायखि लानानै बयनिफ्रायबो जौगासार मोनसे मडेल बिटिसि बा बड'लेण्ड दानायनि थाखाय जाहाथे भारतबर्षआवनो बे मोनसे मडेल जानो हायो बेनि थाखाय जों खामानि मावलांगासिनो दं। दिनैनि दिनाव जि नाम्बार नुदों बेरगावआव बांसिन सिटखौनो जों देरहागोन। मोनबानि गेजेराव मोदैबारियाबो जोबोद स्पष्ट जाबोगासिनो दं। कालिंदुआ स्पष्ट जागासिनो दं। बेरगावआबो स्पष्ट जागासिनो दं। खैराबारियाबो जोंहा जोबोद मोजां मोनसे थासारि। जों गोब्राबै जुजिनांगोनब्लाबो देरहानायनि मोनसे सम्भावना आरो कालिंदुआ आरो न'नि सेरफाङावबो जोङो गोब्राब जुजिनाय होगोन। दा बेखौ नायोबा उदालगुरि जिल्लानिफ्राय 10टा सिटनि गेजेराव खमसे खम जोङो 6-7टा सिटखौ देरहालांनायनि मोनसे टारगेट लाबाय थादों। जों देरहासार जानोबो हागोन। जों सोरनिबा सिगिनायखौबो गिया, सोरनिबा खायदा बुद्धि एबा सोलो बोलोजों जोंखौ हाखराव खोख्लैनो नागिरनायखौबो जोङो गासिबो मिथिजोबगौ। जों बाहाय गसंफाजोबगोन आरो सोरनिबा थगायनाय राजनितिजों जों मालाबा खौसेनि नामाव थगायो, मालाबा हारसिङै सरकार जागोन होननानै मानसिफोरखौ थगायनो नाजायो। दा बेबायदि थगायनायनिफ्रायबो जों जेब्लायबो गावखौ रैखाथि होनानै देरहासार जाहैगोन। बेनो जोंनि थांखि आरो दिनै गोजोन आरो खौसेथिनि जे लान्जा सुरनाय बे जाफुंसार जाबाय आरो बेनि गेजेरजों हारि माहारिनि गेजेराव मोनसे फोथायनाय जों लाबोनो हाबाय होननानै जों सानो। जोंहा दिनैहाय 18 तारिख नङा होमबा 23 तारिखसोआव इलेक्सननि मोनसे नटिफिकेसन जानो हागौ आरो बेखौ नोजोराव होनानै सानसे साननैनि गेजेरावनो जों केन्डिडेट फोसावसिगोन। खालि बिपिएफआल' एडभान्स फोसावदों आरो बे फोसावनायनि खारना मा दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेनि थाखाय हांख्रायदोंमोन आरो खौसे जानांजानो गिनानै बिसोर केन्डिडेटखौनो फोसावग्रोना होदों। खौसे जायोबा बिसोरो गोबां जायगायाव सिट मोननाय नङा बेखौ साननानै खौसेया जाहाथे जाया बेनि थाखाय केन्डिडेटखौ फोसावग्रोना होनानै खौसेनि थाखाय नाजानायखौ फेलें खालामना होदों। दाबो बिजेपिआबो फोसावाखै आरो एजिपि बा कंग्रेस रावबो फोसावाखै। नाथाय साननैसोनि उनावहायनो जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जोंनि केन्डिडेटखौ फोसावगोन। आं बेखौ दिनै मिथिहोनाय जाबाय।